हेल' सनाफोर आंनि बसुमतारी अनामिका चेनेलाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय गिबियावनो बयखौबो बरायना लायबाय आरो नागिरासो मोदोम थोर मावबाय थाबाय आं माबा माबि सानफ्लांबाय थाबाय आरो गिनायजों नैबेवहाय उन्दै गथ'फोरनि गाखोनाय आरो नायगोन गथ'फ्रा जा अन्थाव बाथाव गाखोयो बै नानि सासे जा समायनाखा नायलाय अन्थाव बाथावनो जा समायना नुथारदों गथ'खौ गाखोग्राफ्राथ' बेनोसै बे नागारट'ला दङ ओमफ्राय बै गथ'फोरनि मा होनो एर'प्लेन दं आरो ब्रेक डेन्सफोरखौथ' नुवाखै आङो ओमफ्राय ब्रेक डेन्सबो गैया ओमफ्राय माबा दं आरो सार्केस दं मोनसे बेनोसै आरो बे मोनसे गल गिदिंग्रा फिसाजोफोर गाखोनाया मा होनोथाय बेखौ गलसो गिदिङो आरो बेयो बोरैबा एसे गल गिदिङो बोरैबा खायलें खायलें गिदिंलायो आरो मोजां नाङो खोमा गाखोग्राफ्रा नायनायावथ' मोजां नुयो ओमफ्राय आंहा गिनाय मोनो आरो ओमफ्राय गथ'फोरनि नै बाइक एरि दङ ओमफ्राय कार दं फिदिंनाय आरो आखाइजों जिरायनानै थानांगौ बेनोसै आरो जायो नै बेनिफ्राय मिना बाजारनिफ्राय ओंखारबोनानै जोङो नैबे फैबाय आरो नैबेखौथ' जायाबा थानो हाखाया आङो 12 बाजा जानो नागिरदों दायो सनाफोर बेखौ जायाबा मेलायाव फैनाय बायदि मोनथ्रा आङो ओरैबायदि गोथाव मोनो आङो बे बुस्थुखौ 40 थाखानि जाना फैबाय आङो हारसिङैनो सनाफोर ओरैबायदि गोथाव मोनो आङो जाबाबो थारमाने थोआ एसेल' जाथारो 20 थाखानिया ओमफ्राय नै सनाफोर आंथ' जुलाफिखौ बिराद गोथाव मोनो नालाय जुलाफियाबो जोंहा फानग्रानि बेलायावहाय बर'फ्रानो फानजोबदों कमिटिनिफ्रायनो फानजोबो जोबोद मोजां नांदों आरो जुलाफि बिराद गोथावमोन सनाफोर आरो खम रेटआव हरदों आरो बिसाराफ्रा खम रेटआव फानदों आरो जोबोद गोजोननाय थाबाय दे जुलाफि फाननायनिसिम
आं भिडिअखौ दिनै एसेखिनियाव लाखिथ'बाय सनाफोर बयनिसिमबो थेंक इउ थाबैनो लोगो मोनफिन गोदान मोनसे भिडिअआवहाय बाय बाय सनाफोर।